ओइ नोंथ' आंखौ सैमा लानो आरो नोंथ' आंखौ गारखासिगोन न'। नाथाय नों आंखौ गारनायनि सिगां आं फंसे खोथा बुंनि खोनासं। नों आंखौ गैजारोङैनि फिसा होनना मुगैदोंबा गारनो हागोन आरो महर गैया होनना बासिदोंबा गारनो हागोन। नाथाय आंखौ गुबुनजों सन्देह खालामना दागार। आंनि गोसोआ बायफ्लेजोबगोन मानोना आंनि बे जिउआव नोंनि अनगा गुबुन रावबो गैया।